हेलो लोगोफोर वेलकाम टू माय न्यू भिडिअ आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदान बरायनानै लाबोलायबाय लोगोफोर हेपि दुर्गा फुजा लोगोफोर गासिबनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय दायो आङो नै दुगैखांबाय आरोना ओमफ्राय आङो फुजा होनो नागिरदों आरो लोगोफोर थ' आङो नायनोसै आरोना दिनैनि भिडिअआव आं नोंथांमोनजों मा मा शेयार खालामनो हायो मा मा शेयार खालामनो हाया थ' आङो दायो फुजाखौ होनानै लाग्रोनोसै आरोना लोगोफोर जा बार खोलो खोलो जि आराम आरोना थान्दानो ओमफ्राय माबा नै केमेराया माबा फुलाला जागासिनो आरो आंना ओमफ्राय बेखौनो ओरैबारै गिदिंनानै नायगासिनो आरोना आङो लोगोफोर केमेरायासो प्रब्लेम जाखो ना माखोथाय लोगोफोर नै आं दायो फुजाखौ होखांबाय आरोना बेनिफ्राय आङो साहा फुदुंनो नागिरदों आरोना दायो बेनिफ्राय कारेन्टआ प्रब्लेम जादोंहाय लोगोफोर मा जादोंहाय एकदम दहाय सोरांसिनिफ्रायनो गैया आरोना ओमफ्राय नै लोगोफोर गाइखेर ओंखाम संगासिनो आरोना एकदम बिगासिनोमोन आरोना दाख्लैनिफ्रायनो आं गाइखेर गैयैखाय संना होआखैमोन आरो ओमफ्राय नै दिनै गाइखेर मोननायखाय संबाय आरोना लोगोफोर एकदम गोथाव मोनो खोमा आरोना बिबाय थादों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै काजु बादाम होबाय आरोना लोगोफोर देग्लिनानै ओरैनोबाथ' जानो नागिरा आरोना ओमफ्राय दा देनानै होदों आरोना लोगोफोर मिस देनानै होबाय आरोना सोरबा गोथाव मोनो नामा लोगोफोर आंबो गोथाव मोननाया मोनो गाइखेर ओंखाम संनायखौ लोगोफोर माने लोगोफोर आङो गाइखेरखौ बेयावनो आइसआवनो फुदुंखादोंमोन नालाय ओमफ्राय आं बेलेग आइजें बाहायासै आरोना बेयावनो संबाय आरो बाहायबाय थायासै आरोना जेराव गाइखेर फुदुंदों बेयावनो संबाय आरो आं साहा फुदुंगासिनो आरोना गोदौनानै नायलाय आइसा जिं जिङाव नांजोब्बाय आरोना आङो लोगोफोर जोंनिया साहा आरोना ओमफ्राय नै गथ' सानैनिया गाइखेरजों ओंखाम संबाय आरोना नै सानैबो रेडि जनानै दं आरोना नै खोमसि नुदोंहाय लाइटआबो प्रब्लेम जानानै होबाय नालाय सासे बिस्कुट बिसिबावबाय आरोना नै दे केमेरायाबो माबा स्रां जायाखैहाय मानि बिदि जादों फुला नै जागासिनो आरोना दा ओमफ्राय लोगोफोर नै आंहाबो लोंनोसै आरोना नै बिस्कुटआ नै सासेया नालाय बिस्कुटखौ माबायदि होनानै लाखो आरोना नै जारलासो बिदायाबो बिस्कुट सिफ्लेदोंनो आरोना नै बिदायाबो नेमखि नोंनिया बेखौनो गावहाबो बिस्कुट सिफ्लेदों साननानै दादाया नेमखिसो सिफ्लेदोंनो नङा आं खालामदों जारला नोंजोंबो साहाखौ लोंखांबाय आरोना लोगोफोर आरो दायो सानसुनि ओंखाम ओंख्रि माने संनायनि लाहार फाहार खालामसैलाय आरोना लोगोफोर दायो मैगं गैया आरोना मा संनानै जानो जादों आलुल' दं आरो लोगोफोर मा होनो बाजारावथ' थाङासै नालाय मैगंबो लायनाय जायासै थ' मा संजानो जाबाय आंना बेखौनो संनानै जानोसै आरोना दायो आंहालाय जोंनावसो प्रब्लेम जादों सानदोंमोन आरोना माने कारेन्टखौ फाहामदोंनो आरोना कारेन्ट खुन्थियानो बैखै आरोना नै ओरैहाय ओइ खनायावखै ओरैहाय थांनानै आरो जावखुजोबनाय आरोना लोगोफोर माने फाहामदोंनो आरोना थारफ्रानो नै गोलैनानैसो दं आरोना नै फाहामगासिनो आरोना ओमफ्राय माला फैगोन मिथिया फैबासो संनानै जानो हासिगोन आरोना लोगोफोर माने दैयाबो दंखलनिया बिराद आइरन नालाय माइरं एरि माबा माबि सुथावा आरोना ओरैबायदि आइरन नालाय दैयाबो ओमफ्राय दा नेनांसिगोन आरोना लोगोफोर टाइमाथ' 12:30 बारबायानो माथो खालामगोन आरो उफाय गैया नेनांसिगोन दसे माला जायो बेबा जायाबाथ' गैला आरोना ओंखामखौनो मोनजानाय नंला आरो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोरनो आं संनायखौ देखायलायासै आरोना ओमफ्राय दालि ओंख्रिसो नालाय ओंखायनो आं देखायासै आरो ओमफ्राय नै लोगोफोर ओंखाम जानो नागिरबाय आरोना ओरैहाय रेडिनो ओमफ्राय नै बियो टमेट' सावनाय बाथोन आरोना सावनानै बाथोन बानायदों आरोना लोगोफोर ओमफ्राय दाना नै ओरैहाय नै आलु भाजा लोगोफोर आलु फ्राय आरोना थ' बेखिनियानो आरोना लोगोफोर माने जेबो मोनजाया आरोना दा दिनैहाय फुजानि सम नालाय जेबो मिरामिस आरो माने जेबो मोनजाया बेदर एरि मोनजाया लोगोफोर
लोगोफोरनो रेडि लाबाय आरोना नै ओरैहाय दालि ओंख्रिया नै नै फिसालाया ओमफ्राय ओरैहाय नै फिसाला सासेया आइ सामब्राम जायालै सामब्रामखौ बिदि गारो बियो ओमफ्राय नै जोङो दा जानोसै आरोना मिरामिससोहाय लोगोफोर जेबो गैया आरोना फुजानि बोथोर नालाय मोनजाया माने आलु फ्रायजों जानोसै आरोना नै आलु फ्राय लाबाय आरोना नै थ' आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो लाखिथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन आरोना बाय बाय